बुंनो नागिराखै आङो खावलायहरबाय दिनै जि हाबाफारि बे खेराबारिनि दावहारु लाइ फोथाराव खुटा स्थापन जोङो बर' थुनलाइ जोंनि आफादनि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय गाहाय खुन्थिया बे गायसननाय हाबाफारियाव बे हाबाफारिया जोंनि दिनै मानगोनां सनमान ब्रह्म मांगलिक आसामनि अनुष्ठाना मन्त्रि जादों बिथाङा आरो नुजाथिफैबाय गोथार हाबाया गावारि जाफुंदों खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय आं फुंनिफ्राय बिथांखौ दिनै साबायखर फिरफिला बावनाय थाबाय बिरनायनिफ्राय गाहाय खुन्थिया जोंजों गायनाया लोगोसे जाफुंदों आरो आसामनि बेवहाय जोङो बिजेपि आसामनि रायजो मन्त्रि कमिटिनि मानगोनां मानगोनां आफादगिरि चन्दन ब्रह्म मानगोनां आरो बिथां बेजों रन्जित दास लोगोसे रायजिक बिथां बिजेपिनि बिधागिरियाबो जोंनि गेजेराव आफादगिरि सफैदों मानगिरि आरो बिथाङा रन्जित दास बिथांमोना 1 बेवहाय मासनि बाहागो गावदरमा लादों होनायनि आरो बाथ्राजों गोबां लोगोसे बेवहाय बे बिटिसिनि आफादखौ जोंनि एमएलए जथुम्माखौ बिथांमोनाबो बाहागो मोनफ्रोम लादों थिंनिफ्रायबो गोबां बे बिथाङा ओनसोलनि जाफुंसार उदालगुरि होनायाव मदद जिल्लाल' होगोन नङा बे बाथ्राखौ दिनै गासैबो बिथाङा दुलाराय माने फोरमायलांदों आसामनि आं दा जेसेबांनाखि आरोबाव जोंनि सासे जिल्ला नोंथांमोननि कमिटिनि सिगाङाव दैदेनगिरि बुंनानै होनो नागिरदों बिथांमोनाबो सिनायथि बाहागो होनो लादों नागिरदों जोंनि एलाइड अर्गानाइजेसन मानगोनां सरन बर' जायफोर दङ एमएलए बर' बिथाङा फरायसा दिनैनो आफादखौ 1 लाफानानै लाख थाका आबो बिथाङा प्राइमारि जोंनि बे टिचार्स बान्जाय एस'सियेसन आफादनो बिथाङा गथायनानै गासैबो होगोन बिथांमोना बिथां बेवहाय मानगोनां बाहागो सरन बर' लादों एमएलए माजबाद आरो समस्ति बे ओनसोलनि गुबुन हाँ गुबुन एक बार लोग हारि 1 लाख हारिसा टाका देखे दे गुबुन गुबुन जाति धर्मनि मानसिफ्रा बेवहाय बाहागो মানে लादों ধন্যবাদ থাকিল आरो बे আৰু हारिमायारि আমাৰ आफादनि जिथुनिखि যেহেতু আমাৰ बोसोरारि जथुम्मा বিশেষকৈ जागोन जों आसा फारिदों उदालगुरि जिल्लाৰ जे বাসী बेयो ৰাইজক मोजाङै মই मोजां আহ্বান जाफुंसारगोन কৰিছোঁ आरो আমাৰ जोङो খৈৰাবাৰী অঞ্চলৰ देग्लायनि बे ৰাইজক মই আহ্বান কৰিলোঁ जथुम्माखौ जोङो সকলো জাতি बांलादेशनिफ्राय गोसोर মানুহে আমাৰ ओमफ्राय সকলো ধৰ্মপ্ৰাণ त्रिपुरानिफ्राय মানে नेपालनिफ्राय जोङो माखासे ধৰ্ম थान्दै ভাষা लेंहरदों নিৰ্বিশেষে आलासि সকলো लेंहरदों যাতে আমাৰ आरो এই बिथांमोनखौ সভাখন जोङो मोनसे সাফল্যমণ্ডিত কৰিব পাৰে मास्टारेज दानायनि তাৰ जिथु কাৰণে আপোনালোকে চিন্তা আমাক সহযোগ आरो কৰক बर' रावखौ আৰ্চিক जोङो সহযোগ কৰক বিশ্ব ঐক্য दरबार मुलुग কমিটিক दरबाराव সহযোগ কৰক लांनायनि তাৰ जिथु কাৰণে মই এটা চিন্ता बेखौ जोङो सानगासिनो অভ্যৰ্থনা दङ কমিটিৰ সভাপতি आरो হিচাপে दानि गोदान মই এটা जिथुनिखि অনুৰোধ কৰিলোঁ सोलोंथाइ खान्थि So the rise फैगासिनो दङ মই মাত द्राबा দিয়াটো जाबाय ডাঙৰ কথা নহয় बे আপোনালোকক মানে সদায় হয়তো মই লাভ जोङो মানে ओरैनो थान्दै मेल নধৰিব हिसाबै পাৰে आरो কিন্তু বাহিৰৰ नायबिजिरगिरि পৰা हिसाबै যেতিয়া মানুহ আহিব जोङो 12 এই रोजानिफ्राय অঞ্চলৰ 7 যাতে এটাও रोजासिम যাতে लादों বদনাম নহয় কিন্তু बहाय এই माने আমাৰ लाख এই लाख मानसि অঞ্চলৰ बहाय মান जमा जागोन সন্মানৰ কথা আছে गुबुन गुबुन গতিকে সকলো जायगानिफ्राय बहाय ফালৰ পৰা जमा যাতে আমি जाफैगोन ইয়াক आरो সাফল্যমণ্ডিত কৰিব खोनासंग्राफोर পাৰে पाब्लिकफ्रा ইয়াৰ बहाय কাৰণে जमा আমি বিশেষ जाफैगोन এটা চিন্তা जों কৰিব सानो লাগিব जे সকলো थान्दै ৰাইজে मेलाव जोङो बर' আমাৰ बिजोंनि सोमोन्दै বিশেষকৈ सावरायगोन बर' बर' যিখিনি बिजोंनि অনুষ্ঠান আছে रैखाथिनि আমাৰ सोमोन्दै খেৰবাৰী सावरायगोन বৃহত্তৰ অঞ্চলত आरो অসম সাহিত্য সভাৰ हारिमायारि কথাই কওক सोलोंथाइ खान्थिनि বড়ো सायावबो সাহিত্য সভাৰ सावरायनाय কথাই जागोन কওক আছুৰ কথাই आरो কওক जोंहा माखासे মানে जेंनाफोर আৰসুৰ दङ কথাই কওক समाजारि जेंना বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ बेफोरखौबो কথাই बहाय কওক सावरायनाय जागोन আবুবৰ आरो মানে मोनसे আমাৰ खोथाया বড়ো बेनो মহিলা जे মঞ্চৰ जोंनि কথাই बर' কওক আমি আটাই माहारियाव মিলি পেলাই এই गोबां माने সাফল্যমণ্ডিত फिसा কৰিব फिसा লাগিব এই माने অধিৱেশনখন তাৰ थुनलाइयारि কাৰণে আটাই आफादफोर যাতে दङ আমাক সহযোগ কৰে बे তাৰ কাৰণে थुनलाइयारि মই आफादफ्रा বিশেষভাৱে गावबा गावनि অনুৰোধ থাকিল चिन्ताधाराजों আৰু দান गावबा বৰঙণিৰ गावनि ক্ষেত্ৰত साननायजों खामानि ৰাইজে मावगासिनो অলপমান दं সহযোগ কৰক बिथांमोनाबो बर' আজিৰ राव পৰা যাতে थुनलाइ আমাৰ এই जौगानायनि অফিচত थाखाय खामानि লাগাতাৰ मावदों আমাৰ जेरै এইবিলাক लाइमोन যোগাযোগ आफाद যাতে হৈ दं থাকে आइजो তাৰ आफाद কাৰণে दङ মই बायदिसिना ৰাইজক बिथांमोनहा আহ্বান জনাইছোঁ खालामदों যাতে সকলো जों ফালৰ পৰা আমি बेखौबो সহায় गासैखौबो সহযোগিতা लेंहरनानै দিহা जोङो मोनसे পৰামৰ্শ পাই कम्प'जिट তাৰ কাৰণে माने আমাৰ बर' অফিচত राव গৈ পেলাই আপোনালোকে जौगानाय এইখিনি बर' थुनलाइ মানে जौगानायनि थाखाय দিহা जोङो পৰামৰ্শ सानगोन আগবঢ়াওক এইখিনি आरो মই जोङो আহ্বান थान्दै জনালোঁ मेलाव बेखौ আৰু আজিৰ সভাখনৰ যোগেদি जाफुंहोनायनि थाखाय আমাৰ जोङो ডিচি थांखि ডাঙৰীয়া नाजावगोन ইয়াত আহি পাইছে आरो जोङो আমাৰ मोनसे সন্মানীয় এছ পি माबादों ডাঙৰীয়া जे আহি পাইছে जोङो ল এণ্ড অৰ্ডাৰ जिहेतु बे ক্ষেত্ৰত रावा যাতে माने তেওঁলোকে আমাৰ দুজনে 90 फारियाव আমাক हाबबाय সহায় কৰে তাৰ কাৰণে बे আমাৰ बर' ডিচি ডাঙৰীয়া रावखौ बाहायनो এছ পি थाखाय ডাঙৰীয়াকো মই अफिसियेल लेंगुवेज हिसाबै আহ্বান बाहायनो কৰিলোঁ थाखाय লগে आसाम লগে सरकारखौ जों আমাৰ दाबि এই दावाज खालामदों বৃহত্তৰ बिटिसि सरकारखौ অঞ্চলৰ दाबि दावाज ৰাইজক खालामदों পুনৰবাৰ जों মই बेखौ সকলো জাতি मावफुंनो গোষ্ঠীৰ थाखाय মানুহ आरो खावलायबावनाय जागोन बिथांमोनखौ बुंनाय जागोन জাতি ধৰ্ম বৰ্ণ ओमफ्राय ধৰ্ম माने जोङो নিৰ্বিশেষে थांखि ইয়াক যাতে आजावनानै बिथांमोननो সাফল্যমণ্ডিত কৰি दैथायनाय তুলিব जागोन পাৰে তাৰ কাৰণে ओमफ्राय আপোনালোকে बिनि ইয়ালৈ बादैबो আহক जोङो সহযোগ কৰক এইখিনি जेसेबांनाखि মই जोंनि আহ্বান बर' জনাই माने আজি थुनलाइ आफादा लाइखुटा स्थापन माने दिनै बिजाब साफायदों गायसननाय बे माने बिजाब गिबि खुन्थिया साफायनायखौ जोङो गायसननाय बे इबुक हाबाफारिखौ प्रजेक्टआव लांगोन एसेयावनो आरो जोङो फोजोबबायनानै बे आङो रावखौ घोषणा होनाय इयुन जाबाय जोलैनि फोसावनाय थाखाय जाबाय गोजोन्थों इयुन जोलै फरायगिरिफोरनि आरो लोगो थाखाय लोगो जाहाथे दिनैनि बिथांमोनहा आफादाबो एसेयावनो जोब्बाय इलेक्ट्रनिक मिडियायाव बा बेबायदिनो फेसबुकआव बा बेबायदिनो माबायाव नेटआव नायनानै बिथांमोना फरायनो हायो सोदोब बिहुंखौबो बेबायदिनो खालामनाय जादों दिनै जोङो हिन्दी डाइरेक्टरिनिफ्राय जों सोदोब बिहुंखौ दिहुननो हाबाय आरो भारतबर्षआव 24 रावनि मादाव दिनै बर' रावा मोनसे जायगा मोननाय मोनसे राव जाबाय दिनै प्राय 1600 स्पकेन लेंगुवेजनि मादाव बर' रावाबो बेयो 90 फारियाव हाबनानै दिनै जायगा मोनबाय आरो बेयो 24 रावनि मादाव मोनसे राव हिसाबै बेयो दिनै बिटिसि ओनसोल बा दुलाराय आसामावनो फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरियानो गोबां क्लासखौ मेनेज खालामनांगौ जानानै फैदों बेफोरनि फोरोंगिरिनि बेबस्था माबाफोर राहा लादों नामा? औ बे बिथिङाव जोङो बिटिसि सरकारजों सावरायदों बिटिसिनि इएम डेपुटि चिफ बिथांमोनजोंबो सावरायदों आरो दाख्लै जोङो मानव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिजोंबो सावरायदों जे जोङो सानदों दानि एनइपि नेशनेल एडुकेशन पलिसिनि बे जिथु द्राफ्टआव जों नुनो मोनदों जे एज अन 31 डिसेम्बर जुदि बे गोदान बोसोरनिफ्राय निउ एडुकेशन पलिसिया जागोन
आरो बेनि सिगाङाव जेसेबांनाखि भेकेन्ट पस्ट दङ बेसेबांनाखि माने भेन्सार स्कुलफोर दङ बेफोरखौ माने लानांगौ बेखौ माने आजावनांगौ आरो भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो जेराव सासेल' फोरोंगिरि दङ नाथाय फरायसानि अनजिमाया गोबां जोङो बे पिटिआरखौ पिउपिल्स टिचार्स रेशिय' बे माबाखौ पिटिआरखौ एसे लिबारेलाइज खालामनानै अन्तत' बिटिएडिआव 6 सिडुल एलेकायाव बर' बिजोंनि बा भार्नाकुलार मिडियामखौ जौगानायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौबो बुंदों आरो बिटिसि सरकारखौ बुंदों आरो दानि जिथुनाखि 2017 पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बेखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायदों आरो थाबैनो जोङो बिटिसि सरकारजोंबो सावरायगोन आरो जोङो बे जिथु फराय बिजाबनि जेंना बियो फ्राय जोबनानै थांनाय लामायाव फैदों आरो जिथुनाखि टिचार्सफोरनि फोरोंगिरिफोरनि जिथुनाखि डिएलएडनि समस्या नेवसनि समस्या बिएडनि समस्या बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सरकारजों सावरायगासिनो दङ आरो जों आसा फारियो जे बिटिसि सरकारा बे लांदां जानानै पस्टखौ लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ बिथांमोनहा माने सुफुंगोन थाबैनो आरो एज अन 31 डिसेम्बर 2019 बिनि मादाव बिथांमोनहा माने सुफुंथारनांगोन आरो नङाबा बेफोर हयथ' निउ एडुकेसन पलिसि फैयोबा नेशनेल एडुकेसन पलिसि फैयोबा बेयो हयथ' इलिमिनेट बा उसुबिदाबो जाहैनो हागौ बेनि थाखायनो जोङो बेखौ मावो निउ एडुकेसन पलिसि जागोन 533+4 बेयाव बर' बिजों हिसाबै बर'फोरा फरायसाया माबाफोर खहा जागोन नामा जायोब्ला बेहाय नङा माबायदि जोङो जिथु जोंहा क्लास 10 सिम सेबानि आन्दाराव जों क्लास 10 सिम मेट्रिक होनाया गोबाव जाबाय 1976 निफ्राय दिनै गोबां बोसोर जाबाय बा 52 बोसोरानो जाबाय गतिके जोंहा फासयनायनि खोथा गैया क्लास 10 सिम जोंहा थांखानाय दं 10 थाखोसिम थांखानाय दं बेखौ दानि नेशनेल एडुकेसन पलिसियावबो मोनसे मेन्डेटरि होदों जे मोनब्रै बाहागोआव राननाय जादों दे बेखौ अंगनबादिनिफ्राय आप टु सेकेन्डारि स्टेजसिम बे 12 सिम माने बेयो मोनसेल' माने स्कुल जागोन माबा फरायसालि जागोन बेनिखायनो जोङो आपग्रेडेसन 9, 10, 11, 12 बियो माने मोनसेल' एग्जाम जागोन मेट्रिक परीक्षा थानाय नंला बेनिखायनो हायार सेकेन्डारि लेभेलाव 8था सेमिस्टार जागोन बे 8था सेमिस्टाराव हायार सेकेन्डारि लेभेलाव जोबहैगोन 12आव जोबहैगोन बेनिखायनो जोङो बिटिसि सरकारा जिहेतु माने लार्ज नाम्बार अफ स्कुला बिटिसिनि आन्दारावनो दङ माने बर' बिजोंनि स्कुलफ्रा बेनिखायनो जोङो आसाम सरकारजों सावरायदोंमोन आसाम सरकारा मन्थ्रि बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा एग्रि जादों बिथाङा गनायथिखौ होदों आरो मोनसे खोथाखौ बिथाङा बुंदों जे बिटिसि जिहेतु सरकार सोलिनानै दङ मोनसे सरकार सोलिनानै दं मोनब्रै डिस्ट्रिक्टआव सरकार सोलायनानै दं बिथांमोननिफ्राय मोनसे अपिनियनखौ लानाया मोजां बेनिखायनो बे अपिनियना माने एसे गोबाव जादों खिन्थु जोङो बिटिसि चिफ माधव गेदेर हाग्रामा महिलारिखौ बुंनानै दाख्लै 5 अक्ट'बराव इसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङाव पास जाबाय आरो 12 सिम लांनायाव खुनु आपत्ति थानाय नंला खुनु अजद थानाय नंला आरो नेक्स्ट एकाडेमिक सेसनाव जोङो आर्ट्सखौ स्टार्ट खालामगोन साइन्स आरो कमार्सआ ट्रेन्सलेसना एसे आद्रा जानानै दं जों आसा फारियो 2021आव जोङो बर' बिजोंखौ जों 12 सिम माने 12 थाखोसिम जोङो लांनो हागोन